그치, 애들은 말말 맞고. हाय लोगोफोर, खुलुमबाय। गिबियावनो लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै जोङो बै माबायावहाय जोंनि खाथिनि सेन्टाराव माइरं लायनो नागिरदों आरोना। माबानि मामोनलाय, मानि माइरं मोनलाय बियो? समाबायनि माइरं लायनो नागिरदों आरोना। अखा हाबाय थादों नालाय माइरंआनो गैला जानोनो, बेखौनो लायनानै जानोसै। जोंहा बेखौ माबाजों न'नि माइरंजों एसे एसे लगायनानै जायो आरोना। ओमफ्राय न'आव दिनै रावबो गैया, गासैबो आलासि जानो थांजोबदों। आइयाबो, आफायाबो, बिजावजालियाबो बे आइमोनजों थांदों आरोना। ओमफ्राय मुथु आरो आं जों सानैल'सो दङ। ओमफ्राय जोङो बै सेन्टारावहाय माइरंखौ लायनोसै। बेखौनो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांसै। लोगोफोर, नायलांदो, जोंनि सेन्टारखौ एसे नायदो। ओमफ्राय जों माइरं लाबोनायखौबो, माइरं लाबोनायखौलाय मा नायगोन, जिखिजाया सेन्टारखौ एसे देखायनोसै। ओमफ्राय जोङो बाय जोंहानि बारियाव, दुब्लिनि बारियाव खोथियाथ' एसे गोजौ गोजौ जाबायना। मुथु हाबसुनबा बेयाव हाबसुवा, खोथियाथ' एसे गोजौ गोजौ जाबाय नालाय। ओमफ्राय मोसौ सारोना फैनानै जाफैबाय थायो आरोना खोथियाखौ गेजेर गेजेर। ओमफ्राय बेखौबो एसे नायहैगोन। ओमफ्राय खोथियाखौ नायहैथारिया आं एसे गोबाव जाबाय, बेसे गोजौ जाखोथाय मिथिला। ओमफ्राय जोङो दायो माइरंखौ लायग्रोनोसै। नायलांबाय थादो लोगोफोर, जोंनि सेन्टारखौ एसे नायदो। सेन्टारखौलाय आं देखायखांखाबायमोन। मुथु, बेखौ गालांसै नामा स्टेन्डखौ? हा, बेखौ गालांसै न', बारान्दायावनो गालांसै दे, जेबो जाया न'। नै साथाया जा गिदिरखा। नै जोंनि लामाया ओरैबायदि साफा। मुथु, नों माबायदि साथा लादो? जिल्लाला बायलालाथ' थाबायनानै लामा मावो। हनै जोंनि सेन्टारा बेनो सुरेम सेन्टार। दखाना दा खैथासिम खुलियोथाय? 12टासिम खुला थायो आरोना बेनि दखानफोरा। बेनि दखान मा बेनि दखाना मानोथ' गासिबो दखानानो 12टासिम न। मुथु बादालि गां बिदि साथा लायो मुथु, एसेबां माहाजोन जानानै। हा मथ' मथ' माहाजोनखायसो माइरं बायलायलायना जानांदों होनना बुंदोंब्रा नोङो। रोंथारा माथो नों मुथु। दे बिरखो होबालाय खनसे बिरखो ना फुर खालामना हो। बार आयौ एम्बु गाबसोदो। फिथा दखान आयो, खान्थाला माबायदि थाइदो नै हानिफ्राय। नैबेयो जोंनि सुदेम सेन्टारनि फार्मासि दुकान। बेयावहाय बिदिनो लोमजा साजा जाबाय बायोब्ला, हथात मुलिफोर नांगौ जायोब्ला बेयाव लांफायनो हायो आरोना। ओमफ्राय नैबेयो हासार दुकान, बायदि रोखोमनि हासार मोनो बेयावहाय। खाथि खालानि सोरबाफोर लांफायनोब्ला लांफायनो हागोन। नै मानसिया सोर एसे साफायना होबाय आरोना, सिनायना लाथो होननानै। नै मेरला हासार दं बेयावहाय। ओमफ्राय बियो सुदेम सेन्टारनिनो माबा पुरि हटेल, बेयाव पुरि जाहैबाय थायो आङो सम सम। फिसालानि मबाइलाव नाय। नायनो हर'ब्रा लेपटप ना। थाफायनाङालै जों साइज गैयिफोरनो। ओइ दादाया नायहरबाय थादों। टेम्पारखौ गाबोननो सोलायगोन। आदै, गय जानानै माबा बोरैबासो मोनसोबाय। जोङो सेन्टाराव माइरं लांफैनाया मालाय दुखानानो बन्द जाबाय। माइरंखौ जोङो दिनै मोनासै, गाबोनसो लांफैनांसिगोन। ओमफ्रायो। जोङो दायो ओमफ्राय जोंहानि दुब्लियावहाय मोसौ नायनो थांगासिनो, मोनहैथ'वाखै आरोना, थांगासिनो। मा मा रायलायगोन जासोबाय आं, अखा बोथोराव गय फेना लानानै बोरैबासो मोनसोबाय आं। मबाइला सिजोब्बाय। मबाइला सिजोब्बाय आरो सिजोबथाराखै, गोलैनानै एसे गावबाय मबाइलाबो। साथा लादोबाबो मानोबा अखायानो साबसिनसो दं। ओमफ्राय आंनाव मोनसे कमेन्टआ बै समावबो फैदोंमोन, दा समावबो फैदोंमोन, ओरैबायदिमोन आरोना कमेन्टआ, "आब' नोंसोर सानैनि चेलेन्ज भिडिअ लाबोलाय", बेबायदिमोन आरोना। ओमफ्राय आङो, आयु सासे, ओमफ्राय आङो "जागोन दे, लाबोगोन" होननानै रिप्लाय हरदोंमोन। ओमफ्राय आं सानगासिनो आरोना, जों सानैनि गेजेराव मा चेलेन्ज भिडिअ बानायगोन, बेबायदि सानगासिनो आरोना। हमनानै मोनाखै आङो माखौ खालामबा जागोन। ओमफ्राय बहुद मानसियानो जानाय मानायनि चेलेन्ज भिडिअ बानायो नालाय, ओमफ्राय आंबो जानायनि चेलेन्ज भिडिअ बानायनो होननानै सानदोंमोन। नाथायबा आङो जानायनि चेलेन्ज भिडिअ बानायब्ला जाहा मुथुजों आङो जेनखागोन आरोना। आं माबाया मुथुआ, जाहा मुथुआ आंनिख्रुइ बांसिन जाखायो नालाय, बिराद थाब थाब जानो हाखायो नालाय, बियो देरहाखागोन आंनिख्रुइ। बेनिखायनो आङो जानायनि चेलेन्ज भिडिअ लाबोनो गोसो गैया आरोना। बिनि अनगा मा चेलेन्ज भिडिअ जागोन, बेखौ आङो साननानै मोनहायाखै। बेनिखायनो जों सानैनि गेजेरावहाय मा चेलेन्ज भिडिअ बानायनांगौ, नोंथांमोना खोन्थाहरलायलायदो लोगोफोर। जुदि जों सानैनि चेलेन्ज भिडिअ नायनो गोसोब्ला। हा मा खालामा? जानायनि नङा। था होमबालाय जामुथा चेलेन्ज भिडिअ खालामानो मानसिफोरा नायनो लुगैदों होनदोंमोन दि न'। लोगोफोर नायनो लुगैना सोरबा सोरबा आखाइ रज'आ लेवार बे दै गैयियाव माहा बेलाव थानांगौ जाखो? मा थांनाय? थांनाय नङाब्रा, थांसो। बेदर लायनो बैयावनो बेदर फानदों। हा ए, बैयाव अमा बेदर फानदों। ओं, अमाखौनो लायथां, अमा बेदरासो मोजांसिन ब्रयलारनिख्रुइ न'। लोगोफोर, अमा बेदरनिख्रुइ ब्रयलार, अमा बेदरनिख्रुइ, उल्थासो बुंबाय आंना, ब्रयलार बेदरनिख्रुइ अमा बेदरासो गोथावसिन आरोना। जोङो दुब्लियाव मोसौ नायनो फैनाया मोनफैबाय। ओमफ्रायो खोथियाबो एसे देरनानै थाबाय। आं हाप्तासे हाप्तानैसो जाबायमोनदां दुब्लियाव फैया। ओमफ्राय गयफोराबो हनै एसे एसे देरनानै थाबाय। र' खोथियाखौसो देखायनो आं बेसे गिदिर जाखो। माबायासो दैफोरासो गैस्राया, दै थानाय मोनबा बेखौ फुनानै गायजासिगौमोनदां। मास मोनसे जाबाय, मास मोनसे जाबाय होनदों माइया। माथि थांगोन एबार? माबथि इथिं होमबा इनि दुब्लि लामाया एसे नै। जोंहा बेयाव बकुल बिफां गायना होदों, देनां बियो देरबा जिरायनो बिराद मोजां जाखायो। ओरैबायदि मोजां बे बिफाङा जिरायनो थाखाय, बिलाइनि थाखायनो मोजां आरोना। जायफ्रा फ्रा जाजोबथारोना बिलाइआ, ओमफ्रायो माबा जाथारो, थान्दा जाथारो। हा माथि हबथि इथि नै जोंहानि मेचिन दोनग्रा न'आ दुब्लिनिया ओयो, दै सानानै दोनदों बाल्थिङाव, मेचिनाव सोनो नांगौ दि। नै जोङो दायो न'आव थांफिननोसै। जोङो जाय लामाथिं फैदोंमोन बे लामाथिं थांफिनला, दुब्लिथिं आरो मोनसे बारस'ग्रा सिदा लामा दं। आइ गोलैहां गोलैहां मोनसे बे लामाथिं थांसै आरोना। जोंना माइरं लांनो फैनाया माइरंखौबो मोनासै ना। आयो मान्दिया, आये मुथु, मान्दिया दङ हनै। देग्लाय मान्दियाखौनो खनसेबो मोनजायाखै। बिराद जानो आराम मोनो आङो मान्दियाखौ। आदि दुब्लियावहाय आङो मान्दिया दायनैसो नुदोंमोन, ओमफ्राय खानो गोसो जाथारदोंमोन, गैस्राया। नै दायनैसोल'थार, बिलाय बेयावबो दायनैसो दङ, थोनाय नङा आरोना। बेनिखायनो आङो खाथ'ला, मालाबा देरबा लांफायनोसै। ओरै सोरगिदिं नामायजोबबालाय मोनगौमोनदां। दिनैनि भिडिअआ बेखिनियानो लोगोफोर, जेबो गैया। सेन्टारावहाय माइरं लांनो फैदोंमोन, माइरंखौबो मोनासै। ओमफ्राय दुब्लियाव खोथिया थिलियाव मोसौ हाबदोदां होननानै नायनो फैदोंमोन, मोसौबो हाबाखै। ओमफ्राय ओरैनो बेरायथ'थ' ब्लग बानायबाय आरोना, ओरैनो टाइम पास, मेम'रिनि आन्था। दै बादे मेम'रिनि आन्था। ओमफ्राय आङो भिडिअखौबो बेखिनियावनो फोजोबनोसै लोगोफोर। दाना जायफोरा जोंनि बे भिडिअखौ नायबाय, नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। आरो नेक्स्टआव मा हायो गोदान भिडिअ लानानै फैलायनोसै। नेक्स्टआव मोजां भिडिअ लाबोनो नाजानोसै। दानि भिडिअआथ' नै ओरैनो बेरायथ'थ' बानायनायल'सो नालाय। दे बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै। जों न'आवहाय सहैसिगोन। बाय बाय लोगोफोर। आइदि आखाइ रुसिबाय ना, मबाइला लादो। दे। बै नामा जोंहा दुब्लियाव लामायाबो माबायाबो आलियाबो फिसाथार। ए खोथिया देरमारबाय माथो। बैनोमोन नामा जोंहानि दुब्लिया? ए हालेवजोब्बाय माथो ट्रेक्टरजों। नांगोलजों हालेवाखैना दैयाबो बेनिखायनो थाथाराखै। नांगोलजों हालेवनायब्लाय दैया थासिगौमोनदां। आयु, माथो खोथियाबो देरसोबायलाय। हनै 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 गायजासिगोन।